थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों मानो होननानै बुङोब्ला दिनै जोङो नमिनेशन बिलाइखौ जों गथायबाय आरो दिनै बे नमिनेशन बिलाइ गथायनाय समाव आसामनि रायजोनि बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता बिथांजों लोगोसे गोबां मिनिस्टारफोर दङ आरो जोंनि इउपिपिएल दिल्लीनि गोबां दैदेनगिरिफोर दङ लोगोसेयै जोंनि रायजो राजाफ्राबो फैदों गतिके आं सानो जे दिनैनि नमिनेशननि गेजेरजों जोङो फैबाय थानाय जे बाइ इलेक्शन बा उफ्रा बिसायख'थि बेवहाय जोङो बाव गोरलैयैनो देरहानो हागोन मानो होननानै बुङोबा नोंथांमोना मिथिगौ जे जोङो आसामावबो क'लिशन सरकार आरो बिटिसिआवबो क'लिशन सरकार गतिके बियो उप निर्बाचन जानायखाय एबा उफ्रा बिसायख'थि जानायखाय मानसिफ्रा रायजो राजाफ्रा सानो दे जायहा सरकाराव दं बेनोनो भटखौ होनांगौ आरो नोंथांमोना नै साननैसोनि गेजेराव मोनसे रिजाल्टखौ नुनो मोनबाय जे वेस्ट बेंगलाव बिथांमोनाबो बाइ इलेक्शन जादोंमोन वेस्ट बेंगलनि बाइ इलेक्शनाव सरकारानो गासिबो देरहाजोबनो हाबाय गतिके आंबो दिनैनि सानाव बेखौनो होननो नागिरो जे आसामाव मोनबा जे उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं बेवहाय गासिबो मोनबानि गेजेराव मोनबायानो जोंनि मित्रजोट सरकार बे देरहागोन बाव खुनु डाउट गैया आरो लोगोसेयै बे 28 नम्बर गसाइगाव समस्तियाव आङो एबा आंखौ जाय सापर्ट खालामदों जोंनि गासिबो दोलोफोर रायजो राजाफ्रा रेकर्ड मोनसे भट होनानै बिथांमोना देरहाहोनायनि बिथिङै खामानि मावगासिनो दङ आरो देरहालांगोन। नोंथाङा रायजोनिसिम फोसावदिं मेलाव मा इसु लाना थांदों? उफ्रा बिसायख'थि आलादाबाव खुनु मोनसे इसु गैया थेवब्लाबो जोङो जिहेतुके बेवहाय सोलायनायखौ लुबैदों आरो सोलायनायखौ हास्थायनानैनो दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बा नेतृत्वआव बा बिथांनि चिफनि जे मोनसे खामानि मावनाय बिथांनि जे मोनसे सान्थौखौ लानानै आवगायनाय बेवहाय जोङो परिबर्तनखौ नुदों आरो लोगोसे बेनिखायनो जोंनि मेइन इस्युआ जागोन मा जौगाथाय डेभेलपमेन्ट खारन जों नुबाय जोंनि गोबां ओनसोलाव दिनैसिमबो जौगानायखौ जों नुनो मोनाखै जायगा जायगा दा बेखौ जोङो जौगाहोनायनि बिथिङै जों खामानिखौ मावगोन जोङो लामा सामाखौ लानायजों लोगोसे आरो मेनलि आं बुंबाय थादों जे 28 नम्बर गसाइगाव समस्ति हिसाबै 1 नम्बर जेंनायानो जाहैबाय संकस दैमानि जेंना बोसोरे बोसोरे दैबाना आरो हा खुरखानायनि जाउनाव गोबां गामि बेयाव लेथेर फेथेर जानांबाय गेस सिलिंखार जानांबाय गोबां न'खरफ्रा हालाय हाफाय जानांबाय गतिके बेखौ सुस्रांनायनि मोनसे राहा लामा जाहाथे सरकारा लानो हायो बेनि बागै जोङो नोजोर बोनाय जागोन आरोबाव लाइमोनफोरनि जेंना आरोबाव जोंनि उइमेन्सफोरनि जेंना आरो जोंनि आबादारिफोरनि जेंना बिदिनो बिभिन्न जेंनाफोर जेफोर दङ बेफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय देरहालांखांनायनि उनाव सरकारजों थाफानानै आं बेखौ खामानि मावनो नाजागोन आरो निश्चय आं सानो जिहेतुके स्टेटआवबो आरो जोंनि काउन्सिलावबो एखे माने क'लिशन सरकारानो दङखाय सुस्रांनो हागोनखौ आं मिजिंथिदों।